बिथाङानो जाबाय जों बयजोंबो मिथिजानाय सिनायजानाय बर'नि मुंदांखा फावखुंग्रि बिथराय ब्रह्म बिथांजोखौ गावनि सिनायथिखौ लानो थाखाय खावलायदों लोगोसे गांसे आर'नाइजों बरायनानै लानो थाखाय खावलायनाय जाबाय। लोगोसे जोङो जोंनि जौसाङाव जिखुफैगोन मिस आपेल गयारि बिथांखौ जौसाङाव गाखोफैनो थाखाय खावलायबाय। लोगोसे जेवारि क्लाब खामलायगिरिनिफ्राय गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय खावलायहरनाय जाबाय। दानिया जोङो जोंनि जौसाङाव गाखोफैगोन आपेल गयारि बिथांखौबो जौसाङाव गाखोफैनो थाखाय खावलायबाय। मिस आपेल गयारि बिथांनि मोसाखावरि टीम लामाया एसे साइड खालामनानै हो। बिथांजोआनो जाबाय बिथांजोंनो फैफानाय बर'नि फावखुंग्रि आपेल गयारि बिथांजोखौ गांसे आर'नाइजों बरायनानै लानो थाखाय खावलायनाय जाबाय। दानिया जौसाङाव जिरायना थांदों मिस फुंजा ब्रह्म बिथांखौ जौसाङाव फैनो थाखाय खावलायबाय। लोगोसे जेवारि क्लाबनिफ्राय गांसे आर'नाइजों बरायनानै लानो थाखाय खावलायनाय जाबाय। बिथांजोआनो फुंजा ब्रह्म। बिनि उनाव जोङो जोंनि जौसाङाव लाबोगोन थुनलाइ ब्रह्म बिथांखौबो गावनि सिनायथिखौ लानो थाखाय खावलायबाय। लोगोसे गांसे आर'नाइजों बरायनानै लानो थाखाय खावलायनाय जाबाय। दा जोङो जोंनि जौसाङाव दिन्थिफैगोन मिस जनिता नार्जारि बिथांखौबो जौसाङाव फैनो थाखाय खावलायबाय। लोगोसे निउ बासबारि जेवारि क्लाब लाइब्रेरिनिफ्राय गांसे आर'नाइजों बरायनानै लानो थाखाय खावलायनाय जाबाय। जोबोद गोजोननाय थाबाय बिथांजोमोना गावसोरनि गोथार सिनायथिखौ होनायनि थाखाय। दा हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै बैसागु मोसानायब्लाबो गावनि बिबुंथिखौ फंनैसो मोसानायनि आगोल बे समाव बिबुंथि लाखिनो थाखाय आङो जोंजोंनो लेंहरनानै लाबोजानाय बर'नि मुंदांखा फावखुंग्रि बिथराय ब्रह्मखौ बिबुंथि लाखिनो थाखाय बा मेसेज होनो थाखाय बे समाव खावलायनाय जाबाय। गिबियावनो बेखौ लाखिनांगौलै बिनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय रंजालि बैसागुनिसिम गाहाम हामलायनाय बावहरनाय थाबाय। निउ बासबारिनि गासैबो रायजो राजाखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय हामलायनाय बावहरनाय थाबाय। मा मानसिफ्रा गासिबो बैसागु रंजाखांनानै बिदि दुरबल जाबाय नामा? रावबो सिनायहरासै आङो। सेंग्राफोरखौबो नुवासै आङो एसेबो। दा आं मोसाबा गासिबो रंजाखानांगोन, गासिबो मोसाफाजोबनांगोन अब्लासो आं मोजाङै माने मोसालांनो गोसो जागोन नालाय लोगोफोर। ओमफ्राय दा मोसाबाय थानायखौ जाया एसे एनै बावबायोबा निमाहा होनांगोन। जानजिफ्राबो बारा देरलायलांला बबेबायाव एसे जानजिफोर देरलायबायाबा निमाहा होबानो जाबाय। होमबा दसे उनावनो जोङो मोसासिगोन। नोंथांमोनखौ बयखौबो रंजाफागोन होननानै आङो आसा खालामनाय थाबाय। आरो निउ बासबारिनि बे आंखौ जाय हांख्रायनानै लिंहरदों बिथांमोननिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बेखौ हरनाय थाबाय आरो आङो। गोजोननाय थाबाय बिथांनिसिम। बिथांमोना दसे उनाव मोसाफैसिगोन। दानिया जोङो जोंनि जौसाङाव